Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली BTC साख्रि बेनो जाबाय एडमिट रिलिज खालामबाय आरो बे डिपार्टमेन्टआ जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट BTC साख्रि। दा जाय नोंथांमोना आनजाद एबा एग्जामा क्लियार जादोंमोन दा फिजिकल टेस्टआ फैबाय आरो बिनिनो जों गासैबो जि गोनांथि जानाय एबा एग्जामाव थाङोबा एबा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव थाङोबा मा लांनांगोन आरो माबादि साबैसे लेंहरदों जों A to Z नायगोन आरो बे आनजादा माब्ला जादोंमोन बेनि सायावबो सावरायगोन। टोटेल वेकेन्सिया 414 वेकेन्सिस दङ। बेनि गेजेराव माखासे रानदों ग्रेड वाइसआवहाय ग्रेड 1 आरो गार्डआव। दा जियानो जा जों थांग्रोनो फैदो अफिसियेल वेबसाइट CSB आव आरो मोनसे मोजां बाथ्रा जे नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेलाव ग्रेड 4 लेभेलाव रिजाल्टआ थाबैनो फैथारसिगोन। नोंथांमोना बयबो रेडि जादो एन्ड बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय जाहाथे नोंथांमोननि रल नाम्बारा फैयो नेक्स्ट लेभेलाव। सो दायो जोङो CSB आव फैनाय लोगो लोगो नटिस बर्डआव फैयोबा नोंथांमोना नैबे रिड मराव लांनांगोन। दा फरेस्टार ग्रेड 1 आव दंमोन बेखायनो मैया आङो गार्डआ जागोन ना जायासै कनफिउज जादोंमोन। दा जों क्लिक हेयाराव थुनाय लोगो लोगोनो फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डनि कम्बाइन फिजिकल टेस्टआ जासिगोन। नों मोननै पास जादोंबा सानसेयावनो नोंना फिजिकल टेस्टआ जागोन। दङ मैया आं भिडिअ खालामनाय टाइमाव लिंकआ एक्टिभ जायाखैमोन बेखायनो एसे कनफिउज जादोंमोन लेट जागोन नामा फरेस्टार गार्डआ होननानै। नाथाय मोननैजों मोनसे फिजिकल टेस्ट। दा 3 days फिजिकल टेस्टआ जानो हागौ हमना ला 9 बेनिफ्राय 10 बेनिफ्राय 11 बेयाव डिस्ट्रिक्ट वाइज जायासै खनसेनो कम्बाइनसो जाबाय बेनो जाबाय क'क्राझाराव। स' मिक्स जादों नोंथांमोननि हमना ला अदालगुरिजों लोगोसे हमना ला क'क्राझारबो थानो हागौ बे सोनारगोन नोंनि एडमिटनि सायाव अके डेटआ। स' दायो एग्जाम्पल महरै बेयाव आंनिखौ लगिन खालामबाय मानोना आंबो एग्जाम क्लियार खालामदोंमोन फरेस्टआव। दा जोङो डाउनल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों एडमिटखौ मोनगोन। दा बाथ्रा जाबाय स्पेसियेलि आंहा जेबो प्रेक्टिस गैया दा फिजिकल टेस्टआव थांनो ना थाङा बेखौ डिसाइड खालामथ'वाखै बाट नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय मा खालामनांगौ अके। दा जियानो जा जों एडमिटखौ नायनोसै। बेनो जाबाय एडमिट बेयाव नोंनि माखासे डिटेल्सआ थागोन आं बेखौ ब्लार खालामबाय आरो बे एड्रेसा 7 APBN प्लेग्राउन्ड दङ सराइकलायाव जागोन क'क्राझाराव गासैबो अल डिस्ट्रिक्टआ बेयावनो जागोन। देन अदालगुरि हिसाबै आंनिया दङ 9 जुलाइआव रिपर्टिं टाइमा जाबाय 6 AM अके बेखौ आं खोन्थाबाय। दानिया स' नोंथांमोना सोर 9 जुलाइआव दङ कमेन्ट्स खालाम लोगो मोननाय जागोन जुदि आं थाङोबा। देन बेयाव थाङोबा जों मा जोङो डकुमेन्ट्सखौ लांफानांगौ एबा मा जों ID लांनांगौ गाइडलाइन्स दङ जों बेखौ फल' खालामनांगोन। दा जेब्ला जों थांगोन फिजिकल टेस्टआव फार्स्टआवनो नोंथांमोना एग्जाम सेन्टार एबा फिजिकल टेस्टआव जायगायाव थांनांगोन एन्ड सेकेन्डआव जाबाय नोंथांमोना ID हिसाबै लांनांगोन जेरै आधार कार्ड एबा पेन कार्ड भटार कार्ड जि दङ गांसे लांबानो जागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय जेरक्स कपि नोंथांमोना खालामनानै जाहाथे लाङो अके बेखौ नांखागोन होथारनांगोन। देन बेनिफ्राय नोंथांमोननिया नेक्स्ट लेभेलाव कल लेटार एडमिट कार्डआ बेखौ लांफाथारनांगोन आरो बेखौ गांनै नोंथांमोना प्रिन्ट खालामना नांगौ जायो। आरो जुदि नोंथाङा बोथ साइड नोंथांमोना पास जादोंबा नोंथांमोना मोननैखौबो लांनांगोन सेम डेआवनो नोंनिखौ फिजिकल टेस्टखौ लागोन माने खनसेयावनो नोंना जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटआव गावनि पासपर्ट फट'आ बेखौ सिथाबनांगोन बेखौबो लांफा। एन्ड बेनिफ्राय गासिबो अके जाबाथाय नोंथांमोनखौ बेनो जाबाय भेरिफिकेसन खालामगोन। दा बाथ्रा जाबाय बेयाव अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ बिनाय गैया बाट अब्लाबो लांफानाया मोजां अके लांफानाया मोजां। बेनिफ्राय नोंथांमोना 9 नाम्बार स' 9 नाम्बाराव नायोबा नोंथांमोना स्पर्ट्सनि जिनिखि ड्रेस बेखौ गानबानो जाबाय जेरै जुथा थायो ड्रेस थायो नोंथांमोना बेखौ गानबानो जाबाय। हौवाफोर हिन्जावफोर जायनोखि कम्फर्टेबल बेखौ गानबानो जाबाय फिजिकल टेस्टनि थाखाय मोजां जागोन मानोना बे लं एकदम डिस्टेन्सआ बारा जेराव 26 km हौवाफोरा थाबायनांगोन एबा खारनांगोन नोंनि गोसो। बिनिफ्राय हिन्जावफोरा 16 km खौ थाबायनांगोन नाथाय मोननै ओरैबायदि जागोन जे हौवाफोरा एक्सट्रा जागोन बेनिफ्राय हिन्जावफ्रा एक्सट्रा जागोन आरो अके। देन बेनिफ्राय नोंथांमोना हमना ला स्टार्टिं पइन्टनिफ्राय जागायनानै मोनसे टकेन लानानै सेन्टाराव फैफिननाय बेबादि टाइपनि जायो। दा 4 घन्टायाव हागोन ना हाया नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। प्रेक्टिस दंबा हागोन ना हाया एबा गैयाबा हागोन ना हाया बेनि सायाव कमेन्ट्स खालामनो दाबाव। दा जियानो जा जों बे गाइडलाइन्सखौ मोनथिबाय। दानिया टटेल पस्टआ जोंहा दंमोन 414 बेनि गेजेराव गार्डआव 330 बेनिफ्राय जोंहा ग्रेड 1 आव 84 भेकेन्सिस दंमोन। देन बेयाव साबैसे लेंहरदों बेसेबां लेंहरदों फिजिकल टेस्टआव जों दायो बे डाटाखौ नायनोसै एबा रिजाल्ट सिटखौ नायनोसै। दा जोङो फरेस्टार ग्रेड 1 नायोबा दा बेयाव जोंहा 9-12 दङ बेयाव फिजिकल टेस्टनि थाखाय लेंहरदों जेराव भेकेन्सिया अनलि 84। दा फिजिकल टेस्टआव खायसे गायो नालाय बेखायनो बुरजा लेंहरदों। आरो बेखौ दोननानै जों फरेस्ट गार्डआव नायोबा 330 पस्टआव अके बेयाव लेंहरदों 3368 बेखौ जों नायोबा मोनदों 1:10 रेशिअ बेबादि लेंहरनायखौ मोनदों फिजिकल टेस्टआव। मानोना फिजिकल टेस्टआव जोंहा माखासे गोबां स्टेज दङ जेरै फार्स्टआव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन हमना ला बेनिफ्राय अकेबासो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट नायगोन जेरै हाइटखौ नायगोन आरो लोगोसे सेसखौ नायनानै बेयाव नोंथांमोना एक्सेप्टबासो नोंखौहाय एलाउ खालामगोन फिजिकल टेस्ट थाबायनो। दा बेयावबो खायसे रिजेक्ट जायो नालाय बेनिफ्राय खायसे डिसक्वालिफाइड जायो मानोना खायसे हायाबो आरो खायसे सेस्टआ गोरोबा एबा हाइटआ गोरोबा।
दा हिन्जावफोरखौ नायगोन ना नाया बेखौ उनाव मोनथिसिगोन ओरैनोथ' आसाम पुलिसाव नायनाय जायामोन बाट बेयाव मानो नायगोन होनखो बेखौ मोनथिला गोदान अफिसियेल नटिस फैनो हागौ स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बाइबा टेस्ट दङ आरो बे बाइबा टेस्टआ फिजिकेल टेस्ट जोबखांनानै उनावहाय जागोन सर्टलिस्ट जानानै जायनोखि पास खालामो थ' बिथांमोना बाइबा टेस्टखौ होनो मोनगोन आरो रिजाल्टआ जुलाइ दाननि जोबनायथिं फैनायनि चान्सआ दङ दा जियानो जा 9 जुलाइआव अदालगुरिनिफ्राय सोर सोर दङ एबा अदालगुरि हिसाबै बा गुबुन गुबुन हिसाबै 9 जुलाइआव सोर सोर दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम स' आं थांनाय जायोबा नोंथांमोना लोगो मोनगोन स' बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय जाहाथे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ पास जायो आरो बाइबा क्लियार खालामनानै नोंथांमोना जाहाथे साख्रि मोननो हायो BTC फरेस्ट डिपार्टमेन्टआव दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट